नंगौ जे फैगौ 17 जानुवारियाव बागुरुम्बा दोहौनि मोसानाय दिन्थिनाय जाहैगोन। बेवहाय मोनसे कर कमिटि दं। बे कर कमिटिया गासै बेखौ थिग खालामगासिनो दङ। बेनिफ्राय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जों जेसे हायो एसे जों नाजादों जे बे हाबाफारिखौ मोजाङै मोजां जाफुंहोनो थाखाय। गुबुन फारसेथिं सरकारनि फारनिफ्राय जेखिनि नांगौ आरोना बे नांगौफोरखौ बिथांमोनहा होगासिनो दङ। थ' आसा फारिदों जे बे बागुरुम्बा दोहौआ फैगौ 17 जानुवारियाव जे मोजाङै जाफुंसारगोनखौ आसा खालामदों। लोगोसे जोंनि बे हारिमायारि जिखिनि बागुरुम्बा मोसानाय, बे बागुरुम्बा मोसानायखौ जोङो नेसनेल एन्ड इन्टारनेसनेल लेभेलाव बेखौ दिन्थिनो हागोन। लोगोसे आरो आसा फारिबावदों जे बे बागुरुम्बा मोसानायानो जोंनाव गिनिस वर्ल्ड रेकर्डनि थाखाय मोनसे खाबु जागोन होननानै आसा खालामदों। जिहेतु जों नुबाय भारतनि माने गोख्रोंसिन गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि दा बिथाङा बाहागो लागोन। दा बिथांमोननि सिगाङाव जिहेतु बर'नि जे हारिमु बेखौ दिन्थिफुंनानै बिथांमोना गोग्गानाय मोनो। नंगौ, गोग्गानाय मोनगोन ना बयबो गोग्गानाय मोनगोन। बेवहाय भारतनि गाहाय मन्त्रि बिथाङा बाहागो लागोन आरो बे बाहागो लानायाव गाव मोसानायखौबो नायगोन आरो मोनसे सोरगिदिं बिथाङा अबजार्भ खालामगोन जे जोंनि बे नेसनेल मोसानाया मा रोखोम। आरो बे मोसानायखौ जुदि जोंनि बागुरुम्बा मोसाग्राफोरा, जोंनि मास्टार ट्रेनारफोर आरो शिल्पीफोरा जुदि मोजाङै दिन्थिफुंनो हायो, जिखिनि दा डिरेक्सन होदों, बे डिरेक्सन होनाय मथे ट्रेक मथे थांनानै जुदि मोजाङै दिन्थिनो हायो, निस्सय इमप्रेसिभ खालामनो हायोबा बा इमप्रेस खालामनो हायोबा जों लाब जागोनखौ आसा खालामो। हयथ' बागुरुम्बाया माने नेसनेल मोनसे डान्स हिसाबै गनायथिब्ला हयथ' भारताव थानाय गुबुन गुबुन हारि माहारियाबो मोसानो हानायनि खाबुखौ मोनगोन होनना सानो। बे निस्सय मोनगोन जुदि जोङो रिकगनाइज मोननो हायो। रिकगनाइजथ' जाखाबायानो बुंनो हायोबा जे जोंना बागुरुम्बाया जातीय मोनसे बर'नि मोसानाय आरो बेखौ केन्द्र सरकारनिफ्राय रिकगनाइज जायो, मोजाङै रिकगनाइज जायोबा ओमफ्राय जोंनि इन्टारनेसनेल लेभेलाव बेबो रिकगनाइज जानाया सम्भब जागोन आरो। दा नोंथांमोनाबो जिहेतु मैखोमै बेहाय बिबान लानानै खामानि मावगासिनो दं दुलाराय बर' हारिमुआव। गिबियावनो खुलुमबाय। जों जोबोद रंजानाय मोनदों बे फैगौ 17 जानुवारियाव जा बागुरुम्बा दोहौ बे मोसानायखौ दिन्थिफुंनाय जागोन नैबे गुवाहाटीनि पुरहुजाय स्टेडियामाव। आरो बेखौ जोंनि दुलाराय बर' हारिमु आफाद, बर' थुनलाइ आफाद, लोगोसे एबसु आरो बाथौ महासभा बे मोनब्रैजों लोगो नांनानै आसाम सरकारनि हेफाजाबाव बेखौ खुंफुंनाय जादों। आरो जोङो थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों जे बेयाव जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि बिथां मुस्रि नरेन्द्र मदिया बाहागो लागोन। आरो बिथां बाहागो लानाय लोगो लोगो दुलाराय जोंनि भारतआ बेखौ नुगोन जे बर'फोरनि बागुरुम्बा मोसानाय गुवाहाटीयाव जागासिनो दङ। आरो बिनि लोगो लोगोनो दुलाराय बुहुमाबो नुगोन जे बे बागुरुम्बा मोसानाय बियो बर'फोरनि। आरो दायो बेयाव जेसेबां बाहागो लादों फ्राय 11,000 दामग्रा आरो मोसाखावरि बिथांमोनखौ लानानै साफ्रोमबो दिनै साखाफारा बे हाबाफारिखौ जाफुंहोनो थाखाय। आरो बेयो मोनसे जारिमिन जासिगोन जोंनि बर'नि थाखाय। बेखौ लानानै जों साफ्रोमबो बर' फिसाफ्रा दिनै गोग्गानाय मोनदों, रंजादों आरो बयबो रंजानांगौ आं बेखौ बुङो। आं जोंनि बर' माहारिनि साफ्रोमबो फिसाफोरजों लोगोसे गुबुन गुबुनफोरखौबो दिनै खावलायदों जे जोंनि जा बागुरुम्बा मोसानाय फैगौ 17 जानुवारियाव जानो थांगासिनो दङ, बेयाव जिहेतु जोंनि भारतनि गाहाय मन्थ्रिया बाहागो लागोन आरो जोंनि आसामनि साफ्रोमबो आसाम सरकारनि मन्थ्रिफोर, गुबुन गुबुन बिबानगिरिफोर, जोंनि संगठनफोरनि दैदेनगिरिफोर साफ्रोमबो बाहागो लागोन। बेनिखायनो आं खावलायदों जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोनाबो साफ्रोमबो बेयाव बाहागो लाफैनांगौ। आरो बे जा बागुरुम्बा दोहौ बे मोनसे जारिमिनारि जिहेतु मोसानाय, बेनि जिथु रंजानाय बेयाव बाहागो लानानै
आंबो जे सासे नायगिरिमोन आंबो बेयाव बाहागो लाहैदों बिनि साखि जानो थाखाय आङो साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ आंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि जानानै आङो गुरै खावलायबाय।